सहैजानायनि बे स्टाइलखौ मे मासनि 5-6 तारिखफ्राव टिकेट दानखानानै दोननोसै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायना लागायनाय जालायबाय। दा जाय लाला नुदोंना थांनोसै आंनि सहैजानोसै बेखौ खामानियाव दोनलांसै। आंहा बेखौ सहजाना फैनोसै, सहैजानोसैलां दिनै। नायजाथारला, बोरैबा एकदम बोराय नुथारबाय आरो एकदम बोरायनिफ्राय बोरायसिन नुबाय, आबौसो नुलायलांबायना। बेनिखायनो दिनै सहैजानायनि बे स्टाइलखौ एसे मोजाङै सिनजाना फैनि। बिमा थांनोसै। मेयाव न'आव दोनलांना फैनोसै बेखौ। मे मासाव न'आव दोनलांनोसै आङो बेखौ। न'आव दोननानै फैफिननोसै। टिकेटखौ दानखानोसै, रेडि खालामखानोसै र'। मे मासनि 5-6 तारिखफ्राव टिकेट दानखानानै दोननोसै। फ्लाइटफोरजों थांनो सानदोंमोन, ओमफ्राय टिकेटनि दामासो बेसेबां लागोन बेखौसो मिथिला आरो। दाथ' बिराद दाम खिथादों, 8,000-9,000 सासेयावनो। बिदियावथ' 16,000 गाहाम थांगोन। बिदियावथ' जों थांनो हानाय नङा। एसे खमाव ट्रेनफ्राव 3,000-2,000 जायो, नङाबा इसिफ्रावनो थांगोन ट्रेनावनो। फ्लाइटफोरजों थांनोबो दामानो गोसाद्राय, नङाबाथ' फ्लाइटजों दोनना फैगौमोन आरो थाबनो। सानसेनो गाखोनाय लोगो लोगो सियाव होनगासिनो सौहैनायमोन। बिराद थांसैथ'। आंहाबो थाब जाना फैफिननांगौ। जाखांनानै फैनानै डिउटियाव थांफिननांगौ। आंहाबो 3था 3:30 डिउटियाव थांफिननांगौ। दा 2था जाखाबाय नै। आंहाबो दा थाबसिन जानानै फैनानै दुगैनानै थांफिननांगौ। नङाबा दा दिनै मानसियाबो जोंना खम, 2-3 सुथि, ओमफ्राय सासेया न'आव थांनानै दंहैयो। नङाबाथ' जेबो नङामोन। आरो जोंबो न'आव थांहां नै बिदिनो मास मोनथामसो खामानि मावखांनानै न'आव ब्लक थांसै आरो। खानाय सिनजाना फैग्रोनि लोगोफोर। दा रायलायफिनगोन दसे उनाव नोंथांमोन गासैजोंबो खानाय सिनजाखांनानै दिन्थिनोसै नोंसोरनो माबायदि नुयो खोमसि। थ' लोगोफोर, माबायदि जाखो नै? जाना फैबाय आरो दा सिनजानानै खानायखौ स्टाइलनि एसे दारि मुरिफोरखौ नांथ'ला, खानायखौल' सिनजाना फैबाय आं। मानो होनोबा दारि गैयाबा गोरलै गथ' बायदि नुयो, एकदम उन्दै गथ' बायदि नुयो आरो। जोंफोरो दा हाबा जानानै मानानै बेफोरबायदि दारि गैयालासिनो लान्थ' थानाय समायलाना, ना मा होनो? बेखायनो दारिखौ आं सिनासै आरो। जेरै दं बिदिनो ओरैबो दारि जेरै दं बिदिनो थाबाय आरो। खानायखौल' एसे माबायदि जाखो खानाय सिनजानाय मडेला? एसे मडेलखौ बारा मोजां मोनासै आं। जायखिया आङो सिम्पोलनि होनबाय नालाय, बियो जेरैबायदि सिनना हरबाय आरो। जाबाय, अरजाला। जेरै सिनना होदों बेजोंनो खुसिसै आरो। दा टिकेटबो दाननांसिगौ नै एबारावनो। मार्च, एप्रिल, मेनि थांगोन जों। मेयाव थांगोन। मे बा जुनाव थांगोन आरो। मे नङाबा जुनफ्राव थांगोन। जुनाव थांनोसै। थांनानै 2-3 सप्तासेसो थानानै आंहा फैफिनसै आरो। बिदि हिनजावखौ न'आव दोननानै फैफिनसै। थ' लोगोफोर सोरबाफोर थांफानो दङबा टिकेट दानफानो हागोन। मेफ्राव थांनो गोसो, मे बा जुनाव। जायखिया डिसाइड जाथ'वाखै आरो बबे मोनसेयाव थांगोना। मे नङाबा बिदि जुनावनो जाहैगोन आरो जों थांगोना। थांफानोबा सोरबाफोर खबर लाहरबानो जाबाय। आंनि कन्टेक्ट नाम्बारा डिसक्रिपसनाव मोनगोन। ओमफ्राय फेसबुकफ्राव नोंथांमोना फल' खालामहैयाखैबा फल' खालामबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव मोनगोन आरो। डिसक्रिपसनाव गासिबो थाजोबखायो। मबाइल नाम्बारा मोननै दं, मोननैबो डिसक्रिपसनाव मोनगोन आरो। नोंथांमोना लायोब्ला फेसबुक पेजखौ फल' खालामाखैबा फल' खालामहैबानो जाबाय। फेसबुकआवबो माबा होनो हागोन, DM खालामनो हागोन। थ' लोगोफोर, थांनो गोसो दंबा कन्टेक्ट खालामदो। बाय बाय। रायजो राजाफोर जालाबा जोंना सानैजोंनो रायजो राजाफोर जालायबाय दिनै। ओंखाम जालायबाय नै। ओंखाम जानोल' टाइम मोनो जोंना एकदमबारे।
फैबाथाय जानायनि बेनो जोंना ओंख्रिया ओंखाम गोजा मा मैगं लाना फैखो आङो जाफेरैनो पिकल लाना फैबाय ओमफ्राय मोनसे पिकल बथल मेथाइ गाननाय पेकेटसो लाना फैलायबाय जासिगोन बियो हारसिं लानाथ' जाया फ्रियाव मोननायखौलाय माथो जोंना दखाननि फेक्टरि माबा मेथाइनि फेक्टरि नालाय गोसोबायदि लाबोनांगौ जानांगौ ना मा होनो आंथ' जाबाबो एसेल' जायो आरो बेनो जाजोबनो हायो दैलि जाबाय थानाय एकदमबारे बारायलांथारोना नोंना बेनो लोगोफोर बे ओंख्रिया मारै अमा बेदर बायदि होनदों नामा नोंना बेनो मुकबां ना मा होनो मुकबां आसार गोबावसैमोन आसार जाया दोननो थांदों लोगोफोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय बानलु बाथोनजों ख्राव ख्राव ओंखाम जानायखौ बानलु बाथोन एकदमबारे दहाय फुङावहाय बानलु होनो मोनिखाय दिनै जा बुरजा होखाबाय आं मोनायावहाय खिबुरायसिगोन दा जानानै जानाय लोंनायबो खि खाखा एकदमबारे बुंद्रायसो लेखा गलायखाबाय माने गोथाव सानफ्रामबो जोंना खामानिया बेनोसै जानांगौ फुङाव सिखारनांगौ खामानियाव थांनांगौ खामानियाव थांनानै 1टा 2टाबा फैफिननांगौ ओंखाम जानांगौ जाबाबो फुंनो रोङानै हारायानो एकदमबारे आंखौ नुवाखै माबायदि दारि मुरिसो लावलाजोब्बाय खानाय दिनै सिनजाहैनो हायामोन दिनै जबर खालामना आं सिनजाला आं फाग्ला जानोसै खानाय सिनजाला गोलाव खानाय लाना फाग्ला बायदि जानोसै जा आंहाथ' नै आराम ओंखारजोबलायनाय जाबाबो बेनो दै बेदराबो फुंनो रोङा बिनि लोगोफोरा होनो मानो एफा हाबखां जाया नामा नोंलाय आंखौ मालिकफोराबो होनो आरो जानायथ' जायो फुङावबा मा खालामनो आरो आं फुंनायखौबो नाङा ना नोंनो नांगौ फुंनायखौ आं बेखौ होनो जानानै बे रेक्सा सिफायलायनाय मोदोम जानाया बेफोरबायदि जाबा साबसिन जागोन होननानै ओमफ्राय फुंनो रोङा मानसिया जाबाबो भिटामिन लोंहोबाबो फुंनो रोङा बियो खामानि गैया मानसियानो गोथैसो फुंनो रोङा आंबा एसेल' फुंदों नै दाबो बेहा फुंदों मालाय नै खावलाय जागा जादों जादों नै खावलाय जागा दारिसो लावलाजोबदों